आमगुरि खानामाख्रा दैनि मोनसे फिसा दालाङाव नै गारिया बोरैबा गोरोन्थि सालायफ्लांनायावनो गोलैलांसिगौमोन। एसेनोथ' बासिबाय। JCB जों बोखांनो नाजागासिनो। एथ' गारिफ्रा सालायलाङो बियो बोरै बिदि सालायखो बिजोंनो थांलाय फैलाय खालामगासिनो गारि गुबुन गारिफ्रा बोरैबा गोरोन्थियावनो बिदि जाफ्लांबाय। नायलांदो लोगोफोर बेखौ बोखांनो नाजागासिनो। ओंखायनो गारिफोरखौ एसे सानै हयै उन सिगां नायनानै सालायनो नांगौ। बिथिं बोखांगासिनो फारसेथिं JCB। माबोरै सालायखो नायलांदो ओरै लोगोफोर। Sabar pare to. Sabar pare. 사람이야? 그럼 무슨